हाबा भिडिअ खालामबाय ओमफ्राय हाबा खालामनो मोनाखै हा अ दोनोहाय एयावनो दोनो नै खेरेन्दायखौसो नुफैगोन इसर भगबान खेरेन्दाया गाज्रि गोजा बागानाव बिदि दंजोबो माबा दोनगोन ओमफ्राय लाबोनानै हाय लोगोफोर फार्स्ट टाइम आरो लोगोफोर साफात खानो फैलाबायदों आरो ना रोंग्रा जाबाय गोरलै गोरलैथार बरिया जि बुरजा खादों ओरैबो ओरैबो जा बिमा फिसा ओमफ्राय नै आंहा बेखौ मा होनोलै बेखौ मा होनो बेखौ रंगा रंगा रंगाखौ बायदि लादों रंगा हरदों जोंहा साफात खाजेननो नागिरदोंमोन बाल हाय फार्स्ट टाइम साफात खानो नागिरदों होनखांखाबाय आंहा होनखांखाबाय माबा हायानो जि बुरजाखा हायो बिसिना हाय नै जि गुवारखा बै लायनो फैलाय माबायदिहाय खानायना नायसै ट्राइ नायना नायसै दिनै आंखौ गारलांबाय गैलाहाय खाजेनसै खाजेनसै खानोसै आरोना लोगोफोर ओमफ्राय आङो दा भिडिअखौ लानोसैलाय आरोना नै खाखांनानै दा बेसे जाबाय आरोना जोंना लोगोफोर मनानै बिदि बिमाया जिरायनानै दं बिमा फिसा खाफैदों आरोना जोङो सानैजों ओमफ्राय नै दायो साहा लोंनायनि टाइम जाबाय आरोना साहा लोंनो जिरायबाय जोङो साहा लोंसिगोन आरोना साहा लोंखांनानै आरो खाफिनसिगोनलाय भिडिअखौनो आं मोजाङै लायासै आरोना नै साहा लोंबाय खाबाय ओमफ्राय दायो ओंखाम जाखांलायबावबाय आरोना ओंखाम जाखांनानै दा जिरायदों गय जादों आरोना लोगोफोर गय जाखां एरिखां बिदिनो आदार खाफिनसैलाय आरोना लोगोफोर दहाय खानायखौ सुखांजोब्बाय आरोना लोगोफोर आं भिडिअखौहाय लायाखै एकदम ब्लगारबाबो माबा भिडिअ लानोनो बावलायलायो आरोना आंनिया दायो एसेनोसै लोगोफोर जों ओंखाम जाखाना खाफिननोसै नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार खालामदो आरोना बिदिब्ला बाय बाय गोदानै फैनायबा साबस्क्राइब खालामना होलांदो